बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। गिबि खौराङा दङ। दिनै सनितपुर जिल्ला बारग' NDFB बिथांमोना मोनसे सावरायमेल खुंफुंदों। बे सावरायमेलनि गेजेरजों बिथांमोना मिन्थिहोनाय बायदिब्ला बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बारग' NDFBफोरा सरकारनिफ्राय जे मोननो गोनां मोन्थाय, बे मोन्थाय बायदियै सरकारा थांनाय डिसेम्बर दाननि 5 आरो 6 अक्ट'आव जेरैबायदि बारग' NDFBफोरनो अनसुंथाइ होदोंमोन, नाथाय बेवहायबो बारग' NDFBफोरा गोबाङानो थालांदों एबा सरकारनिफ्राय अनसुंथाइखौ मोननो हायाखै। बिनिखायनो जायनाखि बारग' NDFBफोरा थालांबावबाय एबा सरकारनिफ्राय मोननो गोनां मोन्थाइखौ दासिमबो मोननो हायाखै, बिनि सायावनो दिनै सनितपुर जिल्ला बारग' NDFBफोरा जयै मोनसे सावरायमेल खुंफुंनाय जादों होनना बिथांमोना मिन्थिहोदों। आरो बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो बिथांमोना थालांबावनाय बारग' NDFB सोद्रोमाफोरनि जेनाखि सरकारनिफ्राय मोननो गोनां मोन्थाय, बे मोन्थायखौ थाबैनो होनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ सनितपुर जिल्ला बारग' NDFB बिथांमोना दिनै खावलायहरो। गुबुन खौराङाव फैदो। गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङै रंजागोनखौ नोजोर होनानै सुबुंफोरनिसिम चिरां जिल्ला बेंगिरिया गोख्रों सांग्रांथि होदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला बेंगिरिया गोदान बोसोरनि मुङाव रंजानो गोसो जानाय आरो थियारि जानाय सुबुंफोरनि थाखाय माखासे गोनां बाथ्रा एबा नेमखान्थिफोरखौ फोसावनानै होदों। जेराव चिरां जिल्लायाव थानाय मोनफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्रा थावनिफ्रा दिनैनिफ्राय बेलासिनि 5 रिंगानिफ्राय बन्द' थागोन। बिनि थाखाय मोनफ्रोमबो पिकनिक स्पटनि सामलायगिरिफोरजों सावरायखानाय जाबाय होननानैबो बिथाङा मिन्थिहोदों। आरो बिनि अनगायैबो हटेल बिगोमा, पिकनिक स्पटनि सामलायगिरिफोरा जौ लोंनानै गारि सालायनायखौ बादा खालामनांगोन। आरो बिनि अनगायैबो मिन्थिनो हाबावनाय बायदिब्ला लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव SDRF हान्जाबो थिसननाय जागोन। बिनि अनगायैबो बिथाङा मिन्थिहोबावनाय बायदिब्ला साखा खबनै गारि सालायग्रा आरो गाखोग्रा सानैबो हेलमेट हमनांगोन। आरो बिनि अनगायैबो बिथाङा मिन्थिहोबावनाय बायदिब्ला जौ लोंनानै गारि सालायोब्ला 10,000 रां जुरिमाना होनांनायजों लोगोसे 6 दान जोबथेसालिनि साजा मोनगोन आरो गारि सालायगिरिनि ड्राइभिं लाइसेन्सखौ केन्सेल खालामनाय जागोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों सांग्रांथि होदों चिरां जिल्ला बेंगिरि रनेन्द्र कुमार साह बिथाङा। बेजोंनो लोगोसे सरकारा होनाय बे बिथोनफोरखौ मानिनानै सोलिनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायहरो चिरां जिल्ला बेंगिरि रनेन्द्र कुमार साह बिथाङा। गुबुन फारसेथिं क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखायाबो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों सुबुंफोरनिसिम गोख्रों सांग्रांथि होनायजों लोगोसे जौ लोंनानै गारि सालायग्राफोरखौ माब्लाबाबो रेहाय होनाय जानाय नङा होनना गोख्रों रावै बुंथियो। मख'नो गोनांदि गोदान बोसोरखौ बरायनायनि थाखाय लावखार ओंखाम जानो थियारि जानाय सुबुंफोरनिसिम क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा बिथाङाबो सुबुंफोरनिसिम सांग्रांथि होदों। जेराव जौ लोंनानै गारि सालायग्राफोरखौ बिथाङा माब्लाबाबो रेहाय जानाय नङा होनना बुंथिनायजों लोगोसेनो सोरबाफोर जुदि सरकारनि होखानाय नेमखान्थिफोरखौ सिफायनो नाजायोब्ला एबा सिफायोब्ला बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन आरो बिथोन होखानाय बायदियै जुरिमाना फोनांनाय जागोन होनना बिथाङाबो मिन्थिहोयो। बिनि थाखायनो बिनि सायाव गोख्रोङै नोजोर लाखिनाया सोलिगासिनो दं होननानैबो बिथाङा मिन्थिहोबावनायजों लोगोसेनो जाहाथे जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो पिकनिक स्पटफोराव जेबो रोखोमनि जाब्रबथाय जाथायफोरा सोमजिया, बेनि थाखाय पिकनिक जायोब्लाबो जोबोर सांग्रांथियै रंजानो एबा लावखार ओंखाम जानो साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायहरो चिरां जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा बिथाङाबो।